खायनानि सिङाव जे फेसबुक युजार सेबना दङ टिभि दङ देबो माहनै जे एकाउन्ट चालौनाय आमते केवया गोबां नांथिफ्रासो सिस्टनानै बागै दङ देबो माहनै मुइतु जे आगि स्टेप ना हाका गोबां टिफ्राव सिदेन का आंमान सुका बाट आंहाय खरकसा इनबॉक्स बरफ ऑनलाइन मीडिया हाउस लाइन बेलाकिन कुटुब आमनो थेंकिसे शेयर खायनो बाट आनि सिमुं दुगला मिया आं तामो माने आं बैक डेट तामो माने आं 15 years out of state तोंका and न्यू दिल्ली वो आं 10 years तोंका मेट्रो सिटी लाइफ मैंने 10 साल फुलफिल दिल्ली में रहा और मैंने हर चीज ऑब्जर्व किया वहाँ का मीडिया जितना भी बड़ा मीडिया हाउस है कैसा काम करता है और इंडियन मीडिया हाउस में मैं काफ़ी बार कैंटीन में खाना खाया बहुत कुछ देखा मैंने सीखा उन लोग से भी आमर तो ना सामना आं खरकसा नॉर्मल बरफ नॉर्मलिया आनी बाकी ऑनलाइन फाइनल बाकी आं बेलाकिन कुटुब तामका आं खरकसा ताबो उलस हासिवना बेलाकिन बार जागोन आं बरफ हायफोना आं ऑफिस में फाइया आनी केरियर ना मान सुलिया आं साबो मुइ साख्रिनि बाय खासिखा बाट आं हाय सैलारि कम याफोर गोबां सैलारि मानांगो आं दिनि सैक्रिफाइस करि नों गोसोखांलो दङ टिभिनि सिनि जाखा वान समखौ उनाव आं बाया तामखौ जों आजरानि बाय 2G जेनेरेशन पाइथा 3G जेनेरेशन पाइथा 4G जेनेरेशन बो पाइथा त 5G चालुनि तंका 6G बो पाइथा हायफोनो तेबो माहाय साम खायना बागै जों ताबुकनि जे यां ब्लाड ताके सिक्ला सिक्लि रकनि साम नांगौ तामखौ जे फ्री टाइम जे तंनाय र तामखौ नायदि जों गोबांखौ न कोरनानि सुलुक मानलिया ताबो इक फाया दङ हायतबा त्रिपुरा इउनिभार्सिटी दङ केबो बेंगलोर हायद्राबाद थांनि पड़ियो जेमन सपोज सेवियर बय बबेबां दिल्ली मालायथा एंड रिसेंटली थांनाय जे ट्रेन जों थांसगोन पालायलायो आरो दिल्ली दिप्रासा जतो जों थांसगोन सेवियर करायबाय ब एस ए ग्राफिक्स नि आस्ताकनि जे भिडियो ग्राफिक्स नि बारा सामखाय दङ बेलगिन काहामखौ दिप्रासानि खरकसा आस्ताको न्यू दिल्ली वो सामखाय दङ आहायनो ताबो जों चिन दिप्रासा रखनो मान गया जों जतो नमो संगो आं इंजिनियर नमो संगो आं टीसीएस ग्रेड 1 ऑफिसर नमो संगो जतो नमो संगो आं सालसा एमबीए कंप्लीट खालाय आं अमा हायनाय वान सुमानि दिनै हाय 15 years नि सेसिका बाट आनि लाइन आलादा थाका लाइन माने परेवा आनि प्रोफेशनल आलादा फाय सफाया इंटरेस्ट दं मानि बाय मुचुं मानि बाय हायके अबनो जों जतनो चाकरि तो नांगौ जतो नांगौ बाट अ मीडिया लाइन अफ दिप्रासाराव चिनचि ताबुनि जे परिमानि तो आपन से देव एडवांस स्टेज देव गाहाम हायके ऑनलाइन देव खालामो जों जे ताबु खालामनि आं प्रोफेशनल होनमाया बाट आं क्वालिफाइड होनमाया आनि जे मान मानसिखौ आमन जे न सेव गाहाम नै मानो आमनो नरको जे बुजुन दंनाय र अमा हायो फोरोंदि ताबो अमसे सिगांचिनि दामिल तो बसावै थांगा बै अर जतन ककना राखा जों नांगौ दिप्रासन बिसिङाव दिनैसिनि थानि प्रेस क्लाब ग्रै जों पुइला फार्स्ट खमुलुग मानखा एन ताबुचिनि बिसालगरनि प्रेस क्लाब बाय चाथुमा बाय जों हाइन जों जंपुजला बकायसा साब डिभिजननि बिसिङाव सनदारिसा कायसा जों प्रेस क्लाब मानखा अमचिनि जंपुजला साब डिभिजन बिसिङाव अम कायसा जों स्टेप बाय स्टेप आगोबै थांनानै हायके अमनो सानमो दङ टाइम न जरानो इम्पोर्टेंस दी स्लुंदी ते स्लुंगन बिसिङाव बता बुसङो बुसत नगैमान ना ताबाय नों सारा खालायो साबजेक्टनि बागै पिटिएडिसो चाकरि जमारि मानि 27 आउन बिसिङाव 100 सिख्लाङो सामनिखौ बालो दं दंखा ते बाकी दाम खायनेबा गोबां दङ शुद्ध गभर्नमेंट चाकरिया नि क्वालिटी दाम दं नि साबो नों आमरो अफिसकां तुइ आगो फेमल के डिजाइनर मो फटो डिजाइनर मो सिंगर मो ताबो सिनिरो बरमगनां चिनि दासकां देबमा बनस दिप्रासा चिनि दं बिनि म्यूजिक साबखनाय दं ताइ बनि ताबो जतन सेमना किड्स चराइरक न गिटार बबो फोरोंनि दं आमो बिनि प्रोफेशनल बिनि साकनि जे आमो क्वालिटी आमो बिसिङाव म्यूजिक ताइ गभर्नमेंट चाकरि बो मुथाङो जर्नलिज्म नि गभर्नमेंट नि बो दङ जेमन दूरदर्शन डि नेशनल जे गाहाम के बरबा आलेबो थामो आबगिनो मेन कक नेगे संतामै मा चालनाय हासार बिसिया आंताय 2 मिनिट्स ननावना
फेकजांनाय मानै दिफ्रा हास्टेव समुद्रनि तोंखा ड्राग्स टेब्लेट आमौ बाय एब्ले चालबी सुजी यरै गोबां कुकनो बर' खामिनि दङ टेब्लेटखौ लांना जाव आमौ बाय चाल केसेनो अजागाव फैमानाय साख्रिबो गाहामै माने हायबा जे मीडिया लाइन सामखायनाय रगो बर'खौ खायमानाय मेन कक नगे जे चिनि ताबुक नायथाव प्र सालसा अरन हयदिबो पीसीएस अफिसार मानो हायबो यूपीएससी एग्जाम क्वालिफाई खायजों चिनि एसडीएम साहेब हयबो दिनि अमा हेमानो आईएएस अफिसार मानो आईपीएस अफिसार मानो যদি नों ड्राग्स टेब्लेट बाय सालि तो याखौ बाहाय फायनाया अ नांगौ हागे ताबुक बेलेगन खातारना तै दल नि दल मानो बाहाय गाहाम दं दंया नों 10 जना दल नाया 100 जना दल नाया नों खरकसा ननि फ्रेंड्स का हमो जोंनि नों 100 जना दल बेटा थानि ताम गांगे जे टेनिकार 100 अमनो पार खायो मानके नों मुटमुटि निनि फिनांगो नों लाइ खामानाय आबगि मेन नो जे ताबुने रिजाक सिनजाक नो प्रिपारेशन नादि मीडिया हाउस सामफ्रामनि सुनो बैसाव नो जर्नालिज्म परिजाक दा नो हाइ परिजाक नि साव आहाया ताबा आं साक्षात कत प्राउड फिलिं आं कयता ट्रेनिंग रजा सेमान आं बर' saya आं जेदिना हिराय टाइम सावनो आं कयता ट्रेनिंग रखा आं सावन बयजतन परिजनबा आं 12था गतर माने बारदा हिसाबै आं गोबां कुनो सामुगला फेगा ऑल ओवर स्टेट गुरि फेगा साम जत नो 15 इयर्स आं अत इम्पोर्ट कम्पिटिशन आनि दङ टिभि रान खालाय दङ ताम गांगे সময়नो जरा लेखानो मानाता खालाय যদি आंबो आं लेलानो सुमुगने दङ टिभि दिनि नरम निरो सिनिजामा हाय सिनिजामा लाखु मेन गांगे अमनो जरानो माने बेलेखनो दामरदि तै अ ड्राग्स टेब्लेट चालि तंदि तै आं कोइनेम सुमो जे ताबुकनि यां जेनेरेशन रो अ जर्नलिज्म हायतोबा मीडिया लाइन नो हो किसा इंटरेस्ट नादि देब गाहामखौ तुंगा जों बुंनांगौ सुमो चिनि थानि कुनो इक्विपमेंट्स गाहाम करिते कुनो माने को करिता दा गाहामखौ जोंना रो आर्टिकल्स को सनामो एकटा आर्टिकल्स नामनो बेलेखन को कुथुक नामो जरा नांगौ आबगै ताबुनि हाय जे स्टूडेंट परिजा रिजाक सिनजाक बेसिरभाग हिंदी ता इंग्लिश नि बर'नो बेलेखनो नांगौ आं कोइनाय आबगैनो नरकामा हाय इंटरेस्ट नादि तै आसे जरा नालिया आसुनानि को हामबाय